और जॉइंट प्रेस मीट मा खामिनि काबनो टीएसएफ ताई त्रिपुरा मणिपुर स्टूडेंट यूथ कोऑर्डिनेशन कमिटी ताई त्रिपुरा झारखंड समाज उन्नयन समिति जों मिल हुइनाय दिनै जॉइंट प्रेस मीट खामिनि काबनो जों सामिनो थानाय 3 तारिख 4 तारिख मणिपुरनि जि घटना आ घटना तिनो जों तिनोबनो तांबाय मायथाइगा जों कॉल फॉर पीस इन मणिपुर आरो शांति माने हामजा मुंतुबै खाकसा मुंतुबै ताइसा टंगनानि आबन तिनि सिनि जे प्रेस मीट जों सामिन कोमा बर खटिं आरो आगिन सिमिनो आरो मणिपुरी ताई कुकी नागा बर मिलि टंलायो आमा केनो तिनि अ जे इंसिडेंट तिनाय ब्लाइट टुंफाय दामबाय जों बन कयनाय जत मणिपुरनि बररंनो हामजाक मुं ते तुमनानि फिरगै तायबनो जे गवर्नमेंट बा एडमिनिस्ट्रेशन टंनाय मणिपुर आबनो बरनि बर ताइसा खाकसा मुं तुबैनाय मानानि ताई डायलॉग खलायनानि जत ट्राइबनि बरनो तिनि इनक्लूसिव बनो तुबैनाय डायलॉग खलायनाय बवनि प्रब्लेम न बुजिनाय सामु खलायनाय नोंथुमनि जों तिनि खलायमानि आवन सिन प्रेस मीट